प्रफिट नार्जारि आंनि गामिया लाइमुथि दैसाजरा ओमफ्राय गिर्जाया दैमुगुरि गोग्लैयो। आं फरायदोंमोन जाहैबाय क्लास हाई स्कुलखौ आं मेट्रिक पास जानानै थांनाया बादाबारि हाई स्कुलनिफ्राय आं मेट्रिकखौ पास जानानै थांदों। ओमफ्राय बेनिफ्राय हायार सेकेन्डारिखौ आं बेंटल एसि स्कुलाव एडमिसन लादों। ओमफ्राय आं दा पिइउखौ पास जानानै आं दा बेंटल जुनियर कलेजाव आं बड' मेजर लानानै एडमिसन खालामदों। नोंथाङा जे बेबायदि पास जादों पास जानानै माबायदि जेनेबा फरायनानै पास जायामोन? आं फरायदोंमोन बिमा बिफायाबो फरायनायावहाय हेल्प होदोंमोन। ओमफ्राय नाजादोंमोन आंबो मोजां पारसेन्ट लानो होननानै। ओमफ्राय लुबैनाय बायदि पारसेन्टआ फैयासै। आंनि पारसेन्टआ 46 फैदों। आं नाजादोंमोन फार्स्ट डिभिजननि ओमफ्राय आं बिदि मोनाखिसै। जिउआव मा थांखि दंमोन? आंनि थांखि लानाया आं टिचार जानायनि थांखि लादों। मानि टिचार? कलेज, स्कुल, इउनिभारसिटि? नाजादोंमोन कलेजनि जानो होननानै। ओमफ्राय दा नायनोसै स्कुलनि टिचार जानो हायो ना कलेजनि टिचार जानो हायो। नैबे दिनैनि बे बराय हाबाफारिखौ बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होनबा दिनै बेयाव थांनाय बोसोरनिफ्राय लानानै देग्लाय बांसिन पास जानायखौ नुदों आरो गोबां गारजेनफ्राबो माने कनसियास जानायखौ नुदों। दिनै सोलोंथाइया मोनसे बुहुत जोंनि समाज जौगानायनि मोनसे वेपनबाबो गाज्रि जानाय नङा। मानो होनोबा दिनै सोलोंथाइया इम्परटेन्स जोंनि गारजेनफ्रा जुदि होआब्ला जोंनि गथ' गथाया फिउचाराव दैदेनगिरि जाहैनो हानाय नङा आरो जोंनि समाजा जौगानाय नङा आरो रांखान्थि बिथिङाव जाहाथे जौगानाय नङा। बिनि थाखायनो जों बेखौनो दिनै जोंनि बे लाइमोनफोरखौ जोङो साजेसन होदों आरो जेसेबां हायो जोंनि रोंगौथिनिफ्राय जोङो बिथांमोनखौ गाइड खालामनो नाजादों। जाहाथे बिथांमोना गावनि जे आथिङाव गसंथानो थाखाय इयुनाव जेरैबायदि खामानि मावलांनांगौ बेनि खेथ्रआव जाहाथे बिथांमोना गावनि दानि बे जे टारगेट आरो जे लामा बे लामाखौ दानिफ्रायनो बिसोरो एवस्रांनानै लानांगौनि गोनांथि दं। दा बेफोरनि सायाव जोङो बिथांमोनखौ जों गाइडेन्स होदों आरो फैबाय थानाय समाव जों आसा खालामो जाहाथे बिथांमोना जाहाथे मोजां गावनि लामायाव आवगायलांगोन आरो बिथांमोना जोंनि समाज जौगानाय आरो जोंनि ओनसोलनि गासैबो जेंनाफोरखौ सुस्रांलांगोन आरो जोंनि समाजनिनो सासे साफा सुबुं सम्पद जानानै जोंनि समाजखौ गोजौ फारसे दैथायहरगोन।